जोबोद गोनां मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो रायजोफोरनि गेजेराव नुजानांगौ जाबाय। बाथ्राया जाबाय प्राइभेट साखा खब्रै गारि LMV जेरै मारुति महिन्द्र बोलेर' इनोभा टयटा कम्पानिनि बेबायदि जायखिया प्राइभेट गारिनि सोमोन्दै माने नैबे खोथाखौ बुंनो गोनां जाहैदों। मिथिनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेफोरबादि प्राइभेट गारिखौ रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव सोरबा रेजिस्ट्रेशननि जिथु टेक्स बेखौ जुदि खावसेल' होदोंमोनब्ला फुरा होआजासे जुदि रेजिस्ट्रेशन खालामनानै लादोंमोनब्ला बिथांमोनहा आद्रा थानाय जिथु टेक्स बेखौ थाबैनो होथों। नङाब्ला टेक्स फेल जानाय गारिखौ लानानै चेकिंआव मोनफ्लांबायोब्ला रुल मथे एक्शन जागोन। हमना ला सोरबा फेमिलि लानानै चेकिंआव हमजाबायोब्ला माबादि उसुबिदा जानो हागौ। दा बेखौ साननानै ओजों फेमिलि थागोन गाव थागोन बबेबा गोजानाव थांसनबायगोन चेकिंआव डिटेक्ट जागोन जे टेक्सआ होआखै अब्ला बे जुदि एमभि रुल मथे एक्शन जायोब्ला बेसेबां उसुबिदायाव गोलैनो हागौ। ओंखायनो टेक्सखौ थाब होनानै लाथों। दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बेफोरबादि 750 गारि दङ जायफ्रा खावसेल' टेक्स होनानै गारिखौ रेजिस्ट्रेशन खालामनानै लादों। बेफोर गारिया सोलिगासिनो दं आरो बिथांमोननि टटेल बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दासिम 1,22,00,000 बांसिन बे माने टेक्सखौ मोननो गोनां जानानै दं। दा बेखौ गभर्नमेन्टआ खुब सिरियासलि नायदों। थाब होनानै लाथों। दा जों बे 750 गारिनि जिथु लिस्ट बे लिस्टखौ जोङो शेयार खालामबाय नै नायनानै लानो हागोन सोरनि नाम्बारा दङ। ओमफ्राय नाम्बारखौ मोननाय लोगो लोगो बिथांमोना टेक्सखौ होनो हागोन आरो टेक्सखौ गावनो अनलाइनाव होनो हायो, अफिसाव फैनांलाया। बिनि थाखाय माबोरै होनांगौ बे फुरा जिथु सिक्वेन्स बेखौ जोङो अनलाइननि जिथु वेबसाइट बेखौ जोङो शेयार खालामबाय, नोंथांमोना नायनानै ला। बे मथे गावनो गावनि कम्पिउटारावनो गावनि मबाइलजोंनो अफिसाव फैयाजासे माने टेक्सखौ होनो हायो। नङाब्ला सोरबा जुदि गाव रोङाखैबा अफिसाव फैदो। अफिसाव जोंनिया अफिस स्टाफा रुमनि बाहेराव गावबागाव अफिस रुमाव नङा, चेम्बाराव नङा, रुमनि बाहेराव एकदम बेनार लानानै माने जिरायनानै दङ। जेब्लानो फैगोन अब्लानो मोनगोन। दा बाहाय फैनानै सोंफैदो मारै होनांगौ, ओमफ्राय बिथांमोना बुजायनानै हरगोन। खिन्थु अफिसाव माने केस ट्रान्जेक्सन जाया, अफिसाव माने केस रेभिनिउ लाखिनाय नङा। मारै होनांगौ बेखौ बुजायनानै सल्भ खालामनानै हरगोन, बे एकदम सियर। जों माने खामानि जायि बेखौ खुनु खालामनाय नङा। आरो माबाफोर बुजाखैबा जोंनि अफिसनि जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन, आंनावबो सोंनो हागोन। बिनि अनगायैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 294 टा कमन सार्भिस सेन्टार दं, कम्पिउटार सेन्टार दं। जिखुनु सेन्टाराव हैनो हागौ। थेवबो जों कयेकटा नैबे क'क्राझार टाउनावबो दङ। थिग बेबायदिनो फकिरारामाव जों नुनाय मथे रेल साइथिं बारनाय क्रसिं बाहायबो दङ। ओमफ्राय जोङो गसाइगावआवबो मोजां मोजां जेराव माने मानसिफ्रा बांसिन थाङो बेफ्रावबो जोङो बिसोरखौबो बुंखानाय दङ। थिग बेबायदिनो सेरफांगुरि अफिसाव फैयाजासे माने टेक्स होनो हानाय बेब'स्थाखौ जोङो जेरावबो बुंखानाय दङ। ओमफ्राय बेयाव थांनानै सोंहैबानो बे वेबसाइटआ जेरावबो होखानाय दङ, बे खुला बयनिबो थाखाय। दा बिथांमोना गावबा गाव टेक्सखौ होनानै लानो हागोन आरोखि। डेडलाइनाथ' बुंनो थाङोब्ला दिनैनि डेडलाइन। मानो होनबा दिनैनो टेक्स होयोबा गाबोननिफ्राय राजा बादि सालायनो हाबाय। दा नोङो एक सप्ताहनि उनाव होनो सानगोन, बे एक सप्ताह होनायनि सिगांनो जुदि बहाबा चेकिंआव गोग्लैयोबा अब्लाथ' आरो बै अलखदाव गोलैनोसैलाय नै एमभि रुल मथे एक्सन जागोन। गतिके डेडलाइना बेबायदि
अफिसियेलि जों होनाखै गावनि सुबिदानि थाखाय डेडलाइनआ दिनैनो होनानै हमना ला बे आरोखि आरो मिथिनो गोनांबा रायजो राजाफ्रा अफिसाव फैनानै सोंफैनो हागोन खुनु उसुबिदा गैया जोङो स्पेसियेलि क'क्राझार जिल्लायाव नैबे पिकनिक जानाय समाव जोबोद माने मोनसे सेन्सिटिभ टाइम बेयो बयबो जुमाय लोंनानै फैयो जोङो सालायग्रानि अनगायै मालायफ्रा जेसेबां जुमाय लोङो बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया सोरबा दोलालायनाय हाद्रिउ दुद्रुलायनाय लोंनानै फैयो जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय सालायग्राया जुमाय लोंथारनो मोननाय नङा जोङो सरासनस्रा मा मोनो उसुबिदा जे ज' फैनोसै जुमाय लोंनानै फैजोबनाय गासिबोथ' गियाराव टप गियाराव फैजोबखायो फैनानै मा खालामो सिदा नांलायनाय आरम्भ खालामो दा बेवहाय जोङो खावलायनो नागिरदों खुब सिबिनानै गोसो सिंनिफ्राय खुलुमहरनानै जे बे जोंजों नांलायनानै बिथांमोना देरहानाय जाया जोंखौ रायनानै फैयो एखमबाथ' बुनोबो नागिरो गारि सारि बुख्रुबजोबनानैबो फैनो नागिरो एखमबा थ' बेबायदि खालामनानै फैयोब्ला बे देरहानाय नङा मानो होनबा जोंजों नांलायनानै फैगोन दसे उनाव जाब्रबथाय जानानै जुदि अबथिरा जिउ गोमायोबा अब्ला मा जागोन बैखौसो सानहरनांगौ आरोखि ओंखायनो आङो गोसो सिंनिफ्राय खावलायदों नैबे खमसे खम जुमाय लोंनानै गारि दा सालायथारथों सालायग्राया जुमाय दा लोंथारथों मटर साइकेलानो होन गारि गिदिरानो होन मटर साइकेलजों जाब्रबथाय जायोब्ला खुब बेसे सानै मानसि साथाम खुब बेसे सोरबा साथाम गाहाम जाबनानै फैयो बेबो नियमनि बाहेराव थ' एसेल' मानसि माबायो आरोखि खिन्थु साखा खब्रै बा गारि गिदिरबा बिसोरजों बेसेबां बुरजा मानसि थायो सासे ड्राइभारा दा जुमाय दा लोंथारथों मटर साइकेलानो होन गारि गिदिरानो होन मटर साइकेलजों जाब्रबथाय जायोब्ला खुब बेसे सानै मानसि साथाम खुब बेसे सोरबा साथाम गाहाम जाबनानै फैयो बेबो नियमनि बाहेराव थ' एसेल' मानसि माबायो आरोखि खिन्थु साखा खब्रै बा गारि गिदिरबा बिसोरजों बेसेबां बुरजा मानसि थायो सासे ड्राइभारनि भुलनि थाखाय बेसेबां बुरजा मानसि अबथिरा जिउ गोमानो हागौ बै जिनिसा बिराद साननो गोनां बाथ्रा जोंनि रुलावनो दंखायो आरो स्पेसियेलि आसाम सरकार ओमफ्राय बिटिसि सरकारा रावखौबो माने अबथिरा खुनु जाहोन गैयाजासे बेबायदि जिउ गोमानायखौ लुबैथाराखै बयखौबो मोजाङै मोजां जों जिहेतु बयबो गोरोंखासै गतिके जोंनि रोंगौथिखौ खामानि दारै देखायनांगौ होननानैसो मोनसे परिबेस जाजानो लुबैदों सरकारा गतिके सरकारनि खावलायनायजों लोगोसे गावनिखौबो जों रोंगौथिखौ माने देखायनानै नैबे जाब्रबथाय जानायखौ खमायहोनो आं गोसो गोरबोनिफ्राय गासै गारि सालायगिरि बिथांमोन गाखोग्रा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरो हयथ' दा गारिनि नाम्बारखौल' जोङो शेयार खालामदों गारिनि नाम्बार बेसेबां टेक्स दं बेखौ जोङो रोखा रोखायै शेयार खालामदों नै दा जों खावलायहरदों जे बिथांमोना थाब माने होफैथों ओमफ्राय गले गले बुंनायावबो जोंथ' अभार फनबो बिथांमोनजों जगाजग खालामनो नाजागोन खायफाना ओरैबायदि सोरनाबा मबाइल नाम्बारानो जाला सोलायबाय बे टाइपनि थ' बे नाम्बारखौ होखांनानै जों गले गले बुंनायावबो जुदि सोरबा माने फैयाब्ला अब्लाथ' जोंहाथ' बेखौ खामानि एक्सन खालामबाय होननानै मोनसे प्रमान नांथारगोन थ' जोङो खुब इयुनावनो एसे थाबनो माने गारि नाम्बारजों लोगोसे जोङो गारि बिगोमानि नामखौ सिन्थायनो जों फुरा माने रोखा रोखा नुजासे जों माने पर्टेलाव आरो पेपाराव जों माने बेखौ होनो गोनां जाहैनो हागौ फोसावनो गोनां जाहैनो हागौ गतिके जों माबादों गले गले खावलायदों बिथांमोनहा गावबा गाव नाम्बारखौ चेक खालामनानै माने जाहाथे होफैथों दा जों दा जेबो खुनु एड्रेस जेबो नाम थाम होआखै नाम्बार गावबा गाव नाम गारि नाम्बारखौ नायनानैनो बिथांमोना जाहाथे अननानै नैबे माबाखौ टेक्सफोरखौ थाब थाब होनानै लायो गोजोन्थों।